মানুহবিলাকে তাতে ৱেষ্ট বেংগলৰ বেংগলী মানুহবিলাক নকয় যে তহঁতে ব্ৰিটিছে ঝাৰখণ্ডৰ পৰা এই ত্ৰিপুৰাত আছে এছ টি। खुलुमबाय रायजोफोर बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय सासे सावथाल मूर्ख आदिबासिनि भिडिअखौ लानानै आं फंनैसो बुंनानै होनो सानदों रायजोफोर। गिबियावनो जोङो नायग्रोदो सासे बिपिएफनि दैदेनगिरिया आरो बिपिएफनि सिएमआ प्रमद बर'खौ मा बुंदों। थम गावदों, अमा बेदर जालायदों, दाउ बेदर जादों। उरखाव गोरावा दाख्लै बुंबाय जे एबसुनि आन्दलन बा जायखिजाया आन्दलन खालामनानै जा जेबो मिनिं गैया, गासिबो नाटकजोब। होमबा दिनैहाय हाग्रा अयथासार जायो। 1 केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों। सेबथा मानसिया न'आव जाबादि खरस खालामनांगोन, माइरं बायनांगोन बा दालि बायनांगोन, ना बेदर बायनानै दा बिटिसिनि खरसाजोंनो ओंखाम जायो बियो दा। ना बेदरबो बायनानै जायो। जाम्बा बे नाटक गरिबनो बेलाय गरिबजों थाफाना सालाय बेलाय फट' साफायनायसो बेखौलाय आंबो लामायाव थांनानै दानो साफायनो हायो। माला सोरनो गोरिबनो फैसा होफेरा बेलाय। मानो इसेबां बुरबक मा इसेबां जाम्बा जोंनि बर' लिडार्सफ्रालाय माबायदि लरग' लिडार्स बिलाय। आरे बाबा नोंथांमोननि बेबायदि 17 बोसोर दुर्नीति रायजो सालायनायनि थाखायनो हारिनि थाखाय साननो रोङिनि थाखायनो बर' हारिया दिनैहाय नैबे सावथाल मूर्खजोंहाय रायजादों। কি যিবিলাক বড়োবিলাক কি দমত কথাবিলাক কৈ আছে। দে ন'ছ এবাউট দ্য হিষ্ট্ৰী অফ দ্য আদিবাসীজ কি এই অসমটো আগতে পূৰ্ণ নাম কি আছিলে প্ৰাগজ্যোতিষপুৰ। প্ৰাগজ্যোতিষপুৰ থকা সময়ত ইয়াতে একমাত্ৰ দ্ৰাবিড় গোষ্ঠী আছিল। बिदिखौ बडा मोनदों नामा नोंसोरो? नोंसोर बायदि लिडार्सनि थाखायनो बर' हारिया दिनैसिमबो हाखराव गब्रंनानै दङ। इसेबां मूर्ख जानो नाङा। गावजों गाव सैमाफोर बायदि संखावलायबाय थानाय इउपिपिएल, बिपिएफ, बनसु, आबसु सोंखारिलायबाय थानाय बेबायदि जानो नाङा। आरोबाव मोनसे भिडिअखौ नायदो, नोंथांमोननो हगारबावनोसै आं। अयथासार जायो। 1 केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों। सेबथा मानसिया न'आव जाबादि खरस खालामनांगोन, माइरं बायनांगोन बा दालि बायनांगन, ना बेदर बायनानै दा बिटिसिनि खरसाजोंनो ओंखाम जायो बियो दा। ना बेदरबो बायनानै जायो। जाम्बा बे नाटक गरिबनो बेलाय गरिबजों थाफाना सालाय बेलाय फट'। जों नुदों हाग्रामा महिलारिया दिनै पलिटिक्सनि थाखायनो जानाय लोंनायखौ लानानै बाथ्रा सावरायदों। सासे मेलेमजिबि सिएम जालायनानैबो बेफोरबायदि बाथ्राखौहाय पाब्लिसिटि खालामो। लाजिखोना लाजिदैया बे बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारि सारा। हाग्रामा महिलारिमोन बायदि सरकार दैदेननायनि थाखायनो बर' रायजो राजाया दिनै सासे सावथाल आदिबासि मूर्खजोंहाय रायजादों। एनिवे जोङो बिसोरजों रायजाखागोन। थांनाय 1996 आव जेब्लानाखि बर'जों सावथालजों दावहा नांदों बै समावहाय सावथालफ्रा बर'जोंहाय गोबां बुथारजादों। बिनि खिथेरखौहाय बिसोरो लानो चान्स लाखागोन, नाथाय हाया। नोंसोरो दासान बिपिएफ सरकार थायोब्लाल' पावार जायो होननानैहाय बिपिएफ सरकारा बर' हारिखौहाय मोननो गोनां मोनथायखौबो फोजोबनानैसो होयो। गावनि सरकार थासान्दियावल' बिसोरो पावार देखायो, नाथाय जेब्लानाखि गावसिनि सरकारा बायबाय अब्लानो बर' हारिनि मोनथायाबो गोमालाङो। लामा सामा बानायनाय, दालां बानायनाय, बिल्डिं लुख्रुबबायनायजोंल' समाजा जौगाया। जातिखौहाय फोथांनानै लाखिनांगौब्ला हारिनि थाखाय खामानि मावब्लासो हारिखौहाय फोथांनानै लाखिनो हागोन। दिनै जोङो नुबोदों बेसोरबायदि सरकारा रायजो सालायनायनि थाखायनो बर' हारिया हा हुबो गोमाजादोंमोन। बर' हारिनि जि हानि मोनथाय बेबो बन्सित खालामजादोंमोन आसाम सरकारजों। मानो बिपिएफखौ मोजां मोनखो? 17 बोसोराव बिपिएफनि रायजो सालायनाया इसेबां असान्ति माब्रै सान्ति नुखो? खोनासं सासे सावथाल आदिबासिया मा बुंखो। তহঁতে জানে এইটো নাজানো নহয় আৰু কবি যে মানে ব্ৰিটিছাৰ হিচাপে কিমানবাৰ কৈছে ব্ৰিটিছাৰ। লাজ নালাগে তহঁতক ক'বলৈ? বুদ্ধি নাই তহঁতক? কৈ থাকি ব্ৰিটিছাৰ যে ব্ৰিটিছ। 52ৰ উত্তৰ দে, 52ৰ সময়ত ব্ৰিটিছ আহিছিল নেকি ভাৰতত?
তহঁতে নাই অহা নাছিলা আর কবি আমাকে ব্রিটিশান ব্রিটিশাन कुछ तो शर्म करो। असम में आदिवासियों को चाय बागान में काम करवाने के लिए लेके आया था, तुम लोग जैसा घटिया आदमी लोग को लेबर बनाने के लिए। लेकिन तुम लोग अभी असम में बड़ा होके धीरे धीरे से बढ़ते बढ़ते अभी असम का जमीन को डिमांड करने मांग रहा है, एसटी मांग रहा है। तुम लोग का एसटी असम में नहीं, तुम लोग का एसटी मध्य प्रदेश, झारखंड, अंडमान निकोबार, छत्तीसगढ़ उधर में जाके एसटी डिमांड करो, वेस्ट बंगाल में जाके एसटी डिमांड करो। तुम लोग असम में नहीं, यूपी में, एमपी में तुम लोग को क्या कर रहा है? तुम तो एक रक्षक है, तुमको देखकर तो एक रक्षक जैसा देख रहा है। तुम तो एक गद्दार है, गद्दार, ब्लडी नॉनसेंस। आदिवासियों के बीच में तुम सबसे गद्दार है। तुम जैसा आदमी को जल्द से जल्द अरेस्ट करना वही बेस्ट है। अरेस्ट करने के बाद में उसको इंडिया गवर्नमेंट का जो कानून है उसको सबूत सिखाना है तुमको, इतना सा काफी है। लोगोफोर आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि बर' हारिनि थाखाय। सारा एसियायावहाय दुरान क्लाबआ जोंनि बड'लेण्डनि क'क्राझार साइ स्टेडियामावहाय जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना जायफ्रा स्पर्ट्स लाभार, फुटबल मोजां मोनो, नोंथांमोना गासैबो फैनानै साइ स्टेडियामावहाय फुटबल मेचखौहाय नायफैनो हासिगोन। एसियानि गेजेरावहाय बयनिफ्रायबो देरसिन दुरान क्लाबआ दिनैहाय बड'लेण्डआव आरोबाव खुंजानो थाखाय साखाफारा जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। अब्ला रायजोफोर, आंनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर हरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।